Hello guys, welcome back to the channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय खनसेबाव फिन बराय हरफिननाय थाबाय. So guys, गोबावानो जाबायमोन आरोना भिडिअ लाबोनो हायिया. माने एसे गगा मोनना दोङो दाबो एसेबां मोजां हामाखै हामनायालाय. गगा मोनबाय ओमफ्राय बाहेरायाव ओंखारनो हायासै बार नांबाथ' बारा जाखागोन नालाय बाइक साइक सलायबा. ओंखायनो भिडिअ लाबोनाय जायाखैमोन आरो. थेवबो एसेबां गोबावथ' भिडिअ लाबोनाय जायाखै. बेनिखायनो आं दिनै सानबाय आरोना न'निफ्रायनो मोनसे भिडिअ लाबोनि. So दिनैनि भिडिअनि टपिकआ जाबाय आं नोंथांमोननि सेराव मोनसे बुस्थुनि रिभिउ लाबोदों आरोना. माने इनि टेस्ट खालामगोन जोङो माबायदि फैयो माने मोनसे एक्सन केमेरानि टेस्ट खालामगोन माने दिनै बेनि फुटेजफोरा माबायदि फैयो बेफोरनि सायाव टेस्ट खालामगोन. ओरैनो सिम्पोल 5-6 जागोन खोमा 5-6 मिनिटसोनि जानांगौ भिडिअआ. स' भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जोङो दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै. So guys, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नै एक्सन केमेरानि सायाव आरोना. नै एक्सन केमेरा SJ6 लेजेन्डनि सायाव SJCAMनि SJ6 लेजेन्डनि सायाव बेनि सायाव भिडिअ बानायनो नागिरदो. स' नोंथांमोननो देखायग्रोनि आं केमेराखौ. गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै SJCAM SJ6 लेजेन्ड. इयो दा वाटारप्रुफ केसिंनि सिङाव दं आरो आं नोंथांमोननो बख'नाबो देखायगोन. नोंथांमोना नै नायनो हागोन केमेराखौ माबायदि. स' दानिया आं नोंथांमोननो बख'ना देखायनि नोंथांमोननो वाटारप्रुफ केसिं गैयियाव माबायदि नुयो बेसे गिदिर अरिजिनेल साइजआ माने इनिया बेखौ आङो देखायनि नोंथांमोननो. स' गाइस केमेरानि साइजआ नै बेसेसेल' आरोना टिक्लुक्लु फिसासा नै आखायाव बिदि फैयो. माने गासैबोथ' ग'प्र' एफर्ड खालामनो हाया आरोना. बेनिखायनो बिबो एसे ग'प्र'जों समानथ' जानो हाला थेवबो स्टार्टिंनि थाखाय मोजां जायो आरो मोजां जायो. आङो माबाखांबाय इउज खालामखांबाय माने ओरैनो इउज खालामदोंमोन आरो न'आवनो. स' गाइस नोंथांमोनाथ' नुबाय माबायदि केमेराया टिक्लुक्लु फिसानो साइजआव. स' माने बिगिनार्सफोरनि थाखाय जागोन आरो माने गारिबका ग'प्र' होनजायो. एसां माने ग'प्र' बायदिथ' कुवालिटि होनो हानाय नंला बहा इमान खम दामाव. आं नोंथांमोननो प्राइसखौ खोन्थायाखैमोन ना. बेनि प्राइसआनो जाबाय 10,900 11,000आनो हमना लानो हायो. बिजो माइकबो सापर्ट जायो गाइस माइकबो सापर्ट जायो. बिनि एक्सट्रा माइक बायना मोनो. आं नोंथांमोननो माइकनि भिडिअबो बेनि माइकनि भिडिअबो लाबोगोन लासैनो. दा माने आंनियाव माइकआ गैथ'वा. साननैसो उनाव आङो माइकखौ मोनबाथाय नोंथांमोननो माइकनि सायाव भिडिअ लाबोगोन. बिनि प्राइसआ जादों गाइस 11,900 आरोना. सोरबाफोर पारचेस खालामनोबा पारचेस खालामनो हागोन. एमाजन फ्लिपकार्ट गासैयावबो एभेलेबल दङ. ओमफ्राय आरो नोंथांमोना केमेरा दखानफोरावबो मोनगोन आरो बेनिखौ एभेलेबल. माने खम दामनि केमेरायाव इनो मोजांसिन आरो SJCAM दामाने ट्रास्टेड माने नोंथांमोना इउज खालामनो हानाय SJCAM. मोनसे SJ4000 एयार होननायबो मोनो. बिनिया एसेबां स्टेबिलिटिया मोजां नङा. स' गाइस जों दा बारा गोबाव खालामालासिनो भिडिअ क्वालिटिखौ चेक खालामसै आरोना. स' गाइस नोंथांमोना एबारनि भिडिअखौ नायदो SJCAMनि फुटेज आरो नायो गाइस SJCAMनि फुटेज. बेवहाय माने वाइफाइबो सापर्ट जायो. नोंथांमोना मबाइलजों डाइरेक्ट कानेक्ट खालामनानै भिडिअखौ डाइरेक्ट ट्रान्सफार खालामनो हागोन. जेरै DSLRफोराव खालामो ग'प्र'फोराव खालामो बेबायदि खालामनो हागोन. ओमफ्राय गाइस बेयाव मोनसे जायर' सेन्सर होननाय दोङो. बियो माने स्टेबिलिटिनि आरोना. आं दा अन खालामना दोनदो. ओमफ्राय नोंथांमोना आं दा एसे खारनानैबो देखायगोन. थाबायगासिनोआनो दा थाबायनायालाय खारनानैबो देखायगोन. आरो अडिअ' माबाया बेनिफ्रायनो आरोना इनबिल्ट जि माइक दोङो बेनिफ्रायनो फैगासिनो आरोना अडिअ'आबो. ओमफ्राय भिडिअ फुटेज अडिअ' दाथ' आंनियाव माबा एक्सटार्नेल माइक गैथ'वा नालाय. एक्सटार्नेल माइक फैबाथाय आं नोंथांमोननो एक्सट्रा भिडिअ मोनसे बानायना देखायगोन. स' गाइस दानिया बिनि जायर' सेन्सरखौ टेस्ट खालामनि जों खारनानै. स' बिदिबा स' गाइस बिनि जायर' सेन्सरखौ आं अन खालामनानै दोनदो. स' जों दा खारनानै नायनोसै. ओमफ्राय खनसे अफ खालामनानै खारगोन. दा एबारनिया अननि दे जायर' सेन्सर अननि. माबायदि जाखो मिथिला एबारनिया जायर' सेन्सर अफ खालामनानै खारगोन गाइस. स' गाइस एबारनि मोनसे फुटेजआ जायर' सेन्सर अफनि. एबारनिखौ खारनानै नायलायनोसै माबायदि फैदो. बुहुद सेकि फैदो जानांगौ बुहुद मावदो जानांगौ भिडिअआ. स' दा नायबासो मिथिसिगोन. स'
स' गाइस नोंथांमोनाथ' नुबाय माबायदि जायो माने क्वालिटिया बेनि स्टेबिलिटिया माबायदि बेखौथ' नुखाबाय एसां माबा मोजां नङा आरोना स्टेबिलिटिया एसां नांगौ बायदि स्टेबल गैया माने थेवबो जासाबो आरोना माने एसां खम दामावथ' बहा एसां मोननो दानिया मबाइलखौनो जन मोना एसेयाव स्टेबल गोनां दानिया 15-20 नांखागोआनो मबाइलखौनो थ' नोंथांमोना माबाफोरखौ साउन्डफोरखौ माबायदि मोनदो बेनिखौ नोंथांमोना कमेन्ट खालामदो ओमफ्राय स्टेबिलिटिखौबोथ' नुखादो नोंथांमोना एसां मोजां नङा आं माने एसां मोजां मोनाखै थेवबो 11,000आव बेखिनियानो जासाबो आरो ओमफ्राय गाइस केमेराया माने बडिया डाइरेक्ट वाटारप्रुफ नङा इनिया ओमफ्राय बेखौ वाटारप्रुफ केसाव सोनांगौ होमबासो वाटारप्रुफ जायो आरोना स' वाटार टेस्टखौ माने दैया गुंलेलै जोंनिया ओंखायनो नाय इयाव सोमनो हागौमोन नामा दैया गुंले बुस्थुआ ओंखायनो सोमथ'ला ओमफ्रायथ' एक्सन केमेरा होनबा नोंथांमोना मिथिखायो मानि थाखाय लायो मानसिफोरा बांसिनानो मट' ब्लगिंनि थाखाय स' गोबाव खालामालासिनो एबार मट' ब्लगिंनि टेस्टखौ स्टार्ट खालामसै थौ स' गाइस नोंथांमोना दा जिथु फुटेज नुदो बियो एसे गेमनि आरोना फुटेज आङो हेलमेटाव माउन्ट खालामनानै माबादोंमोन सालायदोंमोन बाइकखौ ओमफ्राय बिनि माबायाथ' एक्सटार्नेल माइकआथ' गैया नालाय बिनि थाखानाय माइकजों माने बाहेरायाव थाबाथाय आवाजआ फैखायो बारनि आवाजआ फैखागोन बेनिखायनो आं बेखिनिखौ भइस अभार खालामना होदो आरोना बियो जायर' सेन्सार अन जानानै जिथु नोंथांमोना फुटेज मोनदो बिनि आरोना मट' ब्लगिंनि नोंथांमोना नायदो माबायदि मोनदो क्वालिटिखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायबानो जाबाय स' बेखिनियानो स' गाइस नोंथांमोनाथ' नुबाय मट' ब्लगिंनि टेस्टखौ माबायदि एक्सटार्नेल माइक गैया नालाय बारनि साउन्डफोरा फैखादो भर भरनो बिखौ आं जेबो खालामनो हाला ओमफ्राय एक्सटार्नेल माइक थानायबाथाय आं नोंथांमोन एक्सटार्नेल माइकखौ लगायनानै देखायगौमोन माथोआनो फुथिलायलांलालै ओमफ्राय दा गाइस नोंथांमोनाथ' नुबाय गासै माबायदि जायो ओमफ्राय आङो माइक फैबाथाय खनसेबाव मट' ब्लगिंनि भिडिअ लाबावगोन इजोंनो माने माइकआ मोनफैथ'वाखै स' गाइस माइक साइक गासैबो रेडि जानायनि उनाव नोंथांमोना एसे केमनि फुटेज नुबाय थासिगोन आंनि भिडिअआव माइकनि वेटिं जाना दं माइकआ फैबानो जाबाय स' गाइस नोंथांमोनखौ आं दिनै टाटा बाय बाय होलायनोसै दिनैनिया एसेबां खास जायासै एसेबां स्पेसियेल भिडिअ जायासै आरोना बेनि एसे ओरैनो आंबो रिभिउ खालामबाय आंबो बारा एसेबां मिथिया नालाय एसे रिभिउ खालामबाय स' दे बिदिब्ला गाइस टाटा बाय बाय